आसला दासो सिखादो नामा आसल ओंखायनोथ' मा बुंनो थाङोबा मा बुस्थु बेलाय आदसा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबि गिबियावनो गोसो गैयाबाबो नैबे सान्दुं मोदाननायजों सान ओंखारनायजों नोंथांमोननिखौ ओरै फुंजानि लाफानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरनाय थाबाय आरो ना खहाय बासिं जाबजों ओमफ्रायहाय माने दिनैनि भिडिअखौहाय नायलांदो मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गाव सिबना होबानो जाबाय आरो ना होमबा जेबो बुंथ'ला आङो स' नायनो थाखाय एक्साइटेड जानानै थाबानो जाबाय माने दिनैहाय माने जोंना ओंखाम गोरलै नालाय दा ओंखाम गोरलैनि एसे बिदिनो फुजा फाथालिफोर होनो नागिरदों आरो चेल' होमबा बोरै जाखोब्रा दरफ्रालाय दा बोथिंला जोंना फिसौ फिसौ होला हरजोबो ना दारमा ला अनजालि दागाब्राय नों नेथ' नेथ' दागाब्राय नों ओमफ्रायहाय माने रायजोफोरा दा हिन्जावाहाय माने बिबार खागासिनो दं आरो ना माने बाथ' गोथां गानलायनानै गोमो गोथां बाथ' गां दख'ना गाननानै रेगे रेगां आगरनि जोमग्रा जोमनानै आयु आखायाव गामला लानानै बिबार खानाय सोरजोंबा मिनिहां माहां सोरजोंबा रायलायहां माहां मानि थाखाय खांलाय फैलाय आगै माने बिबार खागासिनो दं आरो ना ओमफ्राय बोरै मानसि नुदों आयु गल कापा नुलायथारदों माने बिबार खागासिनो दं आरो ना हिन्जावाहाय ओमफ्राय बिबार खानायाबो माने आर'नाइ लालायो आरो ना मालाय आयु फुजा होसिगोनखाय बोरो मालदां मिसि नुसैलायदों फाग्लिखौ जोमाव बिबारखौ बिदि खायो नों बिबार खानाया मोनसेबो जायाखै बिदि जायो फुजानि बिबारा नै नाहरलाय नै बेखौ खानानै देखायगोन आं फुजानि बिबारखौ मारै खायो नै नाहर ओरैसो खायो नै फुजानि बिबारखौ नै बेलाय बिदिसो खायो दा फुजा बिबारखौ बिदि खायो बिदि खाया दा खानायाबो बोनांखायालै आंना हिन्जावना स्र' बोनाय बायदि सिदाखा नङाबा दाहालागै बोसिगौसोमोन आङो नङाबा गाज्रि जायो बोलांबाबो ना बिमा लोखि सनानि दाउदै गोमो आंनि हाथफ्ला गोरबोनि हां होनफ्लानाय माने what do you mean biting above just like towards self defense without not permission okay जाबाय मोनासौआ इब्रा बिबार खानायफ्राव गान खननांगौ होनखाबाय दा नों माथो होनखो सिखिरि नों बिबाराव बार हायलालाय हुइलालाय बागुरुम्बा बिबार बारियाव बारहां बिरहां मानो गेलेफैयो जालायनांगौ नों खामानि गैयैखाय उन्दुजोबलायबाय नामा आंनि दुगासनाय सिंगा दिदाया बुलाय सिखाग्राया बुलाव आयु ओइ बिखि सिंगा दिदाय आयु खालो मल्लि बेल मजलिबलाय आंनि बेगि सनाय सिंगा दिदाया बुलाव बाप ओ किबि आयु जास्टिनाबो मियाव बावबायसो किबि आयु मा दारिया मा खिथु गोलाव जाखो सिंगा दिदानिफ्राय बिदि जाबाय ओइ सिखा दिदाखि जास्टिन ओमफ्राय ओरै जोंना बिमाया माबा फुरा ओरै जन्थ्र मन्थ्र सोलिगासिनो दं आरोना रायजोफोर आयौ माने मोदायफ्रासो एफा गोथाव बुस्थु मोनजागोरसिगोनलाय नायलाय नों ओंखाम गोरलैयावहाय माबा मोदायफ्रा बिदि मोनजाबासो गोजोनो आरो आफेल आंगुर खमला थालिर खेजुर कासबादाम खासा बुट माबा गय फाथै जरा थालिर जरा नैबे गाइखेरखौ स्रोद लोंहरबोदोसलै स्रायनो एकदमबारे एथ' बावनांगौ आरो मोदायफोरनो माबा आमलाय सिन्थाय बावलाजोबनांगौ नै रायजोफोर ओंखाम गोरलैनि मा दायो साजायनाय दङ बबे जायगायाव आद ओरैबो नै लागाव नालेंखर खलथा माबा बिमा लोखि जिरायग्रा आरो बे ब्राह्मण दक्षिना माबा माइरं खादासे ना दनसे आयौ ओरैबो थाइबा बेफोरनोबा माने पिथलनि माबाफ्रावसो बावजोबावनांगौ आरो ना रायजोफोरा ओरैबायदि होमबा मोदायफोरा बेसेबां गोजोननाय होनांगौ नायदो आं गियालै बिदियाव होनखायो जानोबा जा जायाबा था होननायसै आंनाबो
ओमफ्राय नै दाबो फुरहिदा फैथ'वाखै आरो ना फुरा माने मन्दिर मनला खुलुमखांजोब्बाय साजायखांजोब्बाय ओमफ्राय ब्राह्मणल' फैनांसिगौ आरो ना आंनो जानोसै नामा आरो ब्राह्मणालाय दिनलाय आंबोथ' रोंखायोना ब्राह्मण जानो होलाबायबानो जाया होमबा ओम आहि बद्रे बित्रे करि ब्रह्मजनि सन्देशा माथौ गायत्री बोसोन ओमथा बोसोन ओम जानागुरु होम जैप' होम थैप' स्वाहा होनलाबायबानो जानो नोंनो जोंखौ खांग्रा बांग्रा नोंनो फेदेरग्रा नोंनो फोलावग्रा ओंखाम गोरलैनि फुजाखौ दिनै मोजां जे मंगले अखल जाथोंसै होननानै स्वाहा होनलाबायबानो जागोन दा 182 बोसोरनि बुरैया नै दाबो दुगैखाङा आबै खोमाया बारा खोनाला नामा नोंना खानाया बेनासो बाबा कालारबो फुना माबा फुना हारसिं बगामाथि जाखानाय मानसिया माने खाथियाव हब्रायाबा खोनाया आरोना जोंना बिबैहा 182 बोसोरनि बुरि नालाय मोदोमफ्रानो एकदमबारे गैला नै आइयै थोलौ जाजोब्बाय बारा मोदोमखायसो थांनाय नोंनिखौ सेस बेबायदि टाइम जायो आरो 182 बोसोर जाबाथाय रायजोफोर मा होनदों आबै जेसेन बे बुरि बोराय औ मेजेम जायोनो सावला आखाइनि मेजेम गसरलायो मेजेम जायो आरो ए बे नोंना मेजेम जोबसै दे नोंनो आरो सिखा दाबा बुंहा औ मेजेम नुगोन दा आच्छा माने बेबायदि बोरायबा बुरैबा मेजेमसो जाहैदों रोंथारसिखौलै जाद रायलायनो ओमफ्राय रायजोफोर माने ओंखाम गोरलैबाबो माने बेदरनि नङा आरोना जोंनाहाय आलु कफि ओमफ्राय माबा माबि बान्दा कफि मिक्सार खालामनानैसो संगोन आरोना माने ओंखाम गोरलैया माने गामियावसो नाथुरजों नाफामजों अनलाजों जालाबायो नालाय ओमफ्राय जेबोथ' गैखाया आरोना माने ओरैनो मिरामिससो आरोना नैबा मा जाखोलै माबा बेदरथां बालथां माबा था गान्दा ना मा होनो मिरामिससो आरोना ओंखाम गोरलैयाहाय माने ओंखाम गोरलैयाव जोंहा बेदर जाया आरोना रायजोफोर फुजा फाथालि होनानै सेस खालामखायो नालाय बिमा नों मा खालामनो नागिरदों आखायाव लबार गानलाय माने जोंनिखौ दा बुंनांगौबा मिरामिस ओंखाम गोरलै बुंनांगौ जायो आरोबा ओंखाम गोरलै बुंनांगौ जाहैबाय आरोना रायजोफोर आं बोर बिगोरनो आं बोर बिनायानो जायो ओंखायनोथ' नोंसोर बिनाङा जय शिव शम्भ भलेनाथ जय बांला गुरु सात 50 फैसा दखिना जय बांला गुरु सयं एबं गुरु 33 कौटि देव देवी आफा इसोर लिरगिरि गणेश ठाकुर सयं प्रभु नारायण जय शिव शम्भ भलेनाथ आगोलनिया मा बोर बिनाया माबा सिरि अहें खादानि जाखो बोर बिनायालाय साजायनो बे बेल बिलाइनि खर'आ बिदि जायो ओरै उल्थासो थायो दा बुरबका रोंथ्रालै बिलाय आय' आसला दासो सिखादों नामा आसल फाग्ला नुखाय जालाय लाथानि फिनसेबो गारि नुखाय सयथि हैसु फाग्ला हैसु मा मोनामखो मा मोनामदों माबायदि गेसाव ओरैनो ओंखायनोथ' मा बुंनो थाङोबा मा बुस्थु बेलाय जोंहा सालथे क'क्राझार टाउनाव बेरायहैनो आय' फाग्ला आथिं पेरासिटामल मोनामजोबो फाग्ला आय' सियारावसो जिरायनानै फैबाय आरो नों भाई गुड मर्निं होनहरदोब्रा नै इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरखौ औ फंनैसो इंलिस हरदोब्रा Yes, Minas Village, Luknabari. ओमफ्राय आवाज सावा नोङो आवाज सावा नों जिरायनो हायो होनबालाय माथो आय' खय बोसोर जाखो होनदोंब्ला 175 ना मा होनदों फैखागोनलै जों सयथि दे जिरायद' दाबो साजायखाङा बिमा ओरै खनसे नाहरलाय बोरो लाफाथि नुसलायदों जय राधा कृष्ण नोंसोरनो ओमफ्राय नैबे आइमा लक्ष्मण नामा आइमा बिश्वहरि जिबौजों गेलेग्रा दा सिमां नुफुलाबायथोंसै आंखौ बिदि होननाया जेबो होनाखै दे आं रायलायदोंसो नोंसोरनो आइमा बिश्वहरि जय नोंसोरनो